सानफ्रोमबो जौसे आरो खौसे जानानै खेराइ फुजाखौ खुंलांनो नागिरदों। देबथा इसोरफोरखौ दिनै गोजोन होलांनो नागिरदों। नाथाय दिनै मनज मिया फिसाफोर, नोंसोर दिनै सोंथि सोंनायखौ लादोंथ'। मनज मिया फिसाफोर, मानि थाखाय दिनै नोंसोरनि गामि गावदराव बेबायदि जालांदों? मानि थाखाय दिनै मनज मिया फिसाफोर गामि गावदराव नोंसोरो बादुवा जानानै थानायखौ नोंसोरो खेराइ फुजाखौ खुंलांनो नागिरखो, मनज मिया फिसाफोर? आफाजोंथ' जोङो माने मिथिं जथिं खालामनानै एसेबां रोंगालाय खालामदोंमोन। दिनै माखासेखौ जों हमदांनो हादों, दिनै माखासेखौ जों हमदांनो हायाखिसै। मनज मिया फिसाफोर, नोंसोरनि खेराइ फुजा खुंनाया ओरैनो बेखार दैयावसो थांसिगोन। मनज मिया फिसाफोर, बेखौ मिथिखा। फोरमायलां आफा। आयौ फिसाफोर, दिनै नोंसोरो खेराइ फुजाखौ खुंनो थांखिखौ लाबाय, दिन थारिखखौ लाबाय, गाजा गासनजों लोगोसेनो खेराइ फुजाखौ खुंलांनोसै होननानै दिन थारिखखौ लानानै गामि गावदराव दिनै फिसाफोर रंसारि जानानै थांबाय। नाथाय दिनै बेनि खालाय दैफोनखौनो बोगाराखै, दसा गारगाराखै। नाथाय दिनै नोंसोरो मानो खेराइ फुजाखौ खुंनो थांखिखौ लाखो? मनज मिया दायनिगिरिफोर, दाया सोरनि? मनज मिया दायनिगिरिफोर, दाया सोरनि? खबरदार मनज माया फिसाफोर, नोमफाया बेखौनो बोसोन होलांगोन, खोन्थालांगोन, फोरमायलांगोन। आयु फिसाफोर, दिनै नोंसोरो गामि गफोराव सिगांनि समावबो खेराइ फुजाखौ खुंनाय बोथोराव गामि गदराव रुंसारि जालांदों। नाथाय दिनै जागोन होननानै नोंसोरो खेराइ फुजाखौ खुंनो थाखाय थांखिखौ लानानै बे खामानिखौ मावदोंमोन। नाथाय खबरदार फिसाफोर, मालाबाबो जा जाबाय जाबाय जानानै थांबाय। नाथाय दिनै सिगांनि समाव जानानै थांनाय बोथोरखौ लानानै दिनै नोंसोरो बे बोथोरखौनो लानानै आरोबाव जाबावगौ होननानै बे थांखिखौनो लानानै नोंसोरो खेराइ फुजाखौ खुंलांनो थाखाय थारिखखौ लानानै खेराइ फुजाखौ खुंलांनो नागिरबायना मनज मिया फिसाफोर? दाया जोंनि नङा मनज मिया फिसाफोर, दाया जोंनि नङा। खुंलांगोन आरो खेराइलांगोन, रंजालांगोन देबथा इसोरफ्रा। नाथाय गामि गावदराव खेराइ फुजा खुंनाया ओरैनो बादुवा जालांसिगोन। मनज मिया फिसाफोर, बेखौ मिथिखा, बुजिबायथ' फिसाफोर? दिनै बेनिखायनो दस्रा गारगाराबा मालाबाबो खेराइ फुजाखौ दाखुं मनज मिया फिसाफोर, जाहाथे दिनै उननि बेलायावबो दिनै गामि गावदराव माबा मोनसे जायोब्ला, दिनै बेफोरबायदि जायोबा दिनै खाथि खालायावनो फाहामसालि दङ। मनज मिया फिसाफोर, दसे समनि थाखाय सोंनाय एन्थिखौ लानो हायामोन मनज मिया फिसाफोर? नांगौबा दिनै मनज मिया फिसाफोर दिन थारिखआव एसे फोलावनानै लामोन मनज मिया फिसाफोर। नाथाय दिनै नोंसोरनि खेराइ फुजा खुंनायाव ओरैनो बेखार दैयावसो थांसिगोन, बेखौ मिथिखा मनज मिया फिसाफोर। आफाबा नोंसोर नाजावगोन ना नाजावा? दा अननानैबाबो जोङो गरिब गुन्द्रा बयबो रां खौसे जानानै जोङो खरसा खालामनानै बे जिनिसखौ मावबाय। अननानैबाबो जोंनि माबाखौ एसेबाबो नोंसोर बिफाफ्रा बिमाफ्रा एसे नायसनलांनांगोन। आय' फिसाफोर, बबे रावजों बुंबावनो, बबे रावजों खोन्थालांबावनो मनज माया फिसाफोर? दिनै बिखाया गावो, खुगाया गेवो। आय' दिनै मनज माया फिसाफोर, दिनै नोंसोरो साफ्रोमबो मनज माया फिसाफ्रा दिनै नोंसोरो मनज माया फिसाफोर जौसे आरो खौसे जानानै साफ्रोमबो मनज माया फिसाफ्रा गोजोन सुखि सान्थिखौ लुगैदोंमोन। नाथाय दिनै मनज माया फिसाफोर, गामि खलराव मोनसे जाथाया जानानै थांबाय। आय' फिसाफोर, दिनै रावबो गोसो जानानै बेफोरबायदि रंसारि जालांनो थाखाय दिनै गोसो जानानै रावबो बेफोरबायदि जालाङा। नाथाय दिनै फिसाफोर, बेखौनो नामफायाबो दिनै नोंसोरनि दिनै गाज्रिनायाव जायगायावनो मन्दिर दंमोन ना, बेयाव नायदों। बिफानि सायाव थानानै दिनै फिसाफोर आर'जखौ गाबदोंबा मानिलांसिगोन, गनायलांसिगोन। आय' फिसाफोर, दिनै उन्दै बेलायाव फिसाफोर, उन्दै बेलायाव दिनै जाहाथे दिनै फिसाफोर गामि गथ'नाव दिनै बेफोरबायदि जायोब्ला, आय' फिसाफोर, दिनै नोंसोरो मालाबाबो दिनै बेफोरबायदि ओरैनो थाखा फैसाखौ बेखार दैयाव दागार। मनज मिया फिसाफोर, बेखौनो दिनै नामफा बोराइ बाथौआबो दिनै नोंसोरनो बोसोनखौ होनाय जाबाय आरो खोन्थाखानाय जाबाय। माबा मोनसे जायोबा फिसाफोर, मानोथो होदों फिसाफोर, मानोथो होदों फाहामसालिखौ? दिनै सोंथि सोंनो थाखाय माबा मोनसे बेमार आजाराव गोलैयोबा सोंनाय मिथिखौ लानो थाखायसो जोंबो दिनै गथायनानै होदों देबथाय इसोरफ्रा। बेनिखायनो आय' फिसाफोर, दिनैनिफ्राय जा जाबाय जाबाय जानानै थांबाय, बेखौ दिनै नोंसोरो बेफोरबायदि दाय गोरोन्थिखौ दामावसै फिसाफोर। सेथि नङा, नैथि खेबाव दिनै नोंसोरनि गामि गादराव बेफोरबायदिनो जालांबाय मनज मिया फिसाफोर। बेखौनो दिनै बोराइ बाथौआबो गनाय। मानिनानै मानिनानै लालांनांसिगोन मनस फिसाफोर। जोङो मिथियाना दिनै जों रुंसारि जालांगोन ना मागोन। मनसनि फिसाफोर आय' बेखौनो दिनै नोंखायाबो बुजायबाय आजायबाय जोंनाय इन्दिखौ होबाय आय' फिसाफोर। एबारनि बोथोराव बेफोरबायदि दा खालामसै। दिनै जेब्लाबो साफ्रोमबो मनसनि फिसाफ्रा खर' गंबायबायबा दिनै गोसो गोथारै खेराइ फुजाखौ खुंलांदो। मालाबाबो दस्रा गाराबा दिनै बादुवायैनो थाबाय थायो। हाजारखि फोथार हाजारखि दिनै न'खराव फोथारा मानो बादुवायैनो थाबाय थायो, बेखौ मिथिखा फिसाफोर। बेनिखायनो दिनै नोंफा बोराइ बाथौआबो खोन्थाखानाय जाबाय मनज मिया फिसाफोर, गामि गावदरावबो नोंसिनि गामि गावदराव बेखौनो दिनै नोंफाया बोसोनखौ होनाय जाबाय आरो खोन्थालांखानाय जाबायलै मनज मिया फिसाफोर। एबारनिफ्राय जोङो मानिनानै लासिगोन। आय' सरासति फुजायावहाय जों बाथौ बेरा दुमनानै सिजौ जाथ्रासि थुलुसि गायस'नो, दा बेवहाय माबाफोर गोरोन्थि जायो नामा? नों आफा बोराइ बाथौआ जोंनो एसे फोरमायलाङोबा गाहाम जागौ, आं बेखौ। आय' मनज मिया फिसाफोर, दिनै खोन्थालांगोन फोरमायलांगोन। जेरै मनज मिया फिसाफोर रक्त बलि होनानै जाग्राखा बाथौ मन्दबायानो जादों फिसाफोर। दिनै बेनो मोनसे दिनै फिसाफोर दिन्थिनाय मोनसे दिनै खुलुमग्रा सिबिग्रा देबथा इसोरफोरनि थानसालि, बेनो जोंनिनो गोथार सान, बेनो जोंनि बाथौ मन्दबायानो खुलुमग्रा सिबिग्रा आइ आफामोननि थान होननानै गोसो गोथारै नोंसोरो गथायनानै होदोंब्ला अरायबो दिनै गोजोननायखौ लायो। जेबो दाय दसि गैया मनज मिया फिसाफोर, होनायनि थाखाय अरायबो गोजोननायसो लायो मनज मिया फिसाफोर। आरो सोंथि सोंनांगौ दङबा सोंबावदो फिसाफोर, नङाबा दिनै समाबो थोनाय नङा, बोथोराबो थोनाय नङा मनज मिया फिसाफोर। आदसा आफा, दा रायजोफ्रावथ' जेन'बा बिदि जानानै थांबाय, आरो बिनिफ्राय अनगाफोर माबाफोर दंलाबायबावो नामा आफा खोन्थालांनाय? गामि गावदराव दिनै फिसाफोर जा गामि गावदराव खालाय दैफोनखौ रायख'बाय बुख'बाय फोथारबाय अरायबो गनायबाय मानिबाय फिसाफोर। गामि गावदरनि खालाय दैफोन जानानै थानाय सोरनिबा न'खराव सुवा सुथि जानानै थानाय बेफोरखौबो दिनै जानागुरु फिसाया रायख' बिख' खालामनानै होबाय, अरायबो बेखौनो नाजावनानै लाबाय गनायनानै लाबाय मनज मिया फिसाफोर। आरो मनज मिया फिसाफोर, गामि गावदराव जेराय खेराइ फुजाखौ नोंसोर दिनै थानसालिखौ खालामदों, बे थानसालियाव जेब्लाबो खुलुमनाय सिबिनाय मनज मिया फिसाफोर पुर्निमा तिथिखौ बावनो मोननाय नङा फिसाफोर। जाय दिनै बर'सा दौरि बे फिसायाबो रायख' बिख' खालामनानै जेब्लाबो बिफानि थानसालिखौ लिरस्रां बिलिरस्रां दिनै गथायनानै होफैनांगोन फिसाफोर आलारि बाथिखौ, बेखौनो नोंथायाबो दिनै खोन्थाखानाय जाबाय। आरो दिनै फिसाफोर गामि गावदरनि जानानै खेराइ फुजाखौ खुंलांगोन, नाथाय गुबुन गुबुन गामि गावदराव दिनै साहानि न'मा न'खौ बानायदों, नाथाय दिनै फिसाफोर नोंसिनि गामि गावदरावबो बेफोरबायदि खालामोब्ला नाथाय दिनै बान्दोबा बाथौ आलादासिन जायाबा मालाबाबो साहानि न'मा न'खौ दाबोसाय फिसाफोर। दिनै बेनिखायनो नोंथायाबो बोसोनखौ होखानाय जाबाय। नाथाय दिनै फिसाफोर गामि गावदरनि खेराइ फुजा खुंनायाव साहानि न'मा न' गैयाब्लाबो जायो गनायो, मानोथो दिनै बर'सा दौरि हारिसा दौरिखौ लादों मनज मिया फिसाफोर। नाथाय मोनसे दिनै फिसाफोर डिस्ट्रिक्टनि बा आन्सलिकनि खेराइ फुजा खुंग्राबा बेहाय दिनै दाब दाब गामिनि गुबुन गुबुन गामि गावदरनि मनज मिया फिसाफ्रा फैनानै बहा थागोन बहा मागोन बेफोरबायदि जायो। बेनिखायनो दिनै।